रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाला बे हिनजावलायानो जों एनडिएफबि नि अनगायैबो गोबांथार रायजो राजाफोरनि केस बायदिनो जानानै दङ जों खानाय सिदा खालामग्रा पाइपखौ खायलें खालामना हरदों नामा हा हरदों दा Happy birthday to you आसि बिमाखौबो सोब्बाव माथो बिलाय खुलुमबाय दिनैहाय ना 65 years जाबाय बोराय माने रन्जन दैमारि सारा दिन बिनि जोनोम सान खुंनो थांगासिनो दङ बेबो बहा चिरां जिल्ला आमगुरि थानानि आन्दाराव आमटेका बाजार खाथियाव थांगासिनो ओमफ्राय लोगोसे बावहाय कयेकजन मोनथामफोरखौ एनडिएक्स एनडिबिफोरखौ इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोर दं एसे जेबो सोंनाय फिननाय लायाब्लाबो मोखांखौ आन्था एसे स्राय खोन्थानो सानदों गारियावसो बेबो बिलाथि गारि ना लोगोसे दंफायो मिट्टु सम मा एनडिबि फार्म ससियेल बिथाङाबो गोबां जायगा फिल्डआव ओंखारो समनि रादाब बुथुमगिरि खौरां बुथुमग्रा नामा हाब्रु दैब्रु खस्थ' खालामनानै थाङो बियो ना मा होनना बुङो भट फर इउपिपिएल ए माथो होनना बुंबावनो आयो जेरावबो बिदिनो सैमा मा जाखो बिराद थैखो ना माखो हे नांलालै सैमा फिसा बेमार जादों खुब सम्भब थ' नायलांबाय थादो नङा होमबा दा सेलेब्रेसन खालामनाय बा केक हानाय बा भलिबल खेला होनाय मोनफा मोनफा सफा खोन्थानो नाजागोन जोंनि लामाया नै बेफोरबायदि अबस्था मोजां नङा दिनै थाबायनानैसो जोंनिया दिनैहा बे मिटु बर'खौ बोरै लोगो मोनखोलै आङो बाक्सानि मानसियाथ' नों मा मोनफैदों बहाय मालाबा गुवारै फोरमायगोन इस माबा लानानै रेड बुल लानानै आदानसो खोन्थानो हागौ नोंखौ आङो मा खोन्थानो हागोन आं आदान नोंखौ रेड बुल थालिरनि चिप्स एवनाय लानानै आदानसो गाज्रियाव गैया रावनोबो खोन्थाया आं आदानसो खोन्थागोन आं गाज्रियाव गैया बाजैनो खोन्थानांगौबाथ' नों जाना लाबायसो थांग्रोनि दे दान्दिसे एदावबाय मिथुखौबो नैबे गारि गोजाजोंनो मावलांनायसो जों आमटेका ओमफ्राय नैबे इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बिबो सासे ना मा फंबाय ओमफ्राय नैबेजों सासे ओमफ्राय बे ओनसोला जाहैबाय साफागुरि आरोखि ना नैबे जोंनि साफागुरि दखानाव ओरैबायदि नांगौ बुस्थुफोरखौ मोनगोन आरोखि खुदियाफोरखौ लानानै थां नै बे आरोखि रिं बिस्कुट ओमफ्राय नै खुदियाफोरखौ बुरखायग्रा दुखु दाहा जायोब्ला नै बेफोरखौ ज्रेम ओमफ्राय नैबे गोथाव जिनिस सेम्पु दं दाब सेम्पु दं नै सानसिल्क बेफोरबायदि दंलाजोबो माथो जि गुदुंसो लाखो ना माखो हरसे बाहेरायाव आं बहाथो दंमोन बाहेरायावनो थादों आदसा बेबो नै गुस्थि बेरनानै गय गोरलै जादोंमोनदां जाना लानि गय होनबाथाय आंनि थारसै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै रन्जन दैमारि सारनि 65 होनगोन नामा बर'नि 65थि बोसोरारि जोनोम सान खुंनो थांगासिनो दङ लोगोसे आमटेका बाजाराव सा लोंहैनोसै नै बावहाय अमा बेदर अमा खोमा माबा माबि फानो दे बेबो आफादनिसो सेंग्राया फानबावो बिदि आरोखि आमटेका बाजार होलांनोसै हाब बोरमाया मेजेम जागोन नालाय बारा मेजेम जानाय नङा बे जाजानाय नङा
आद्रा जानानै थाबाय आसा खालामदों फैबाय थानाय समाव गासै जोंनि जि सिस्टेमाव थानाय आरो जोंनि गासैबो सोद्रोमाफ्रा बेबायदिनो खामानिखौ मावलायनानै बावैसो दानफोरनि बोसोरफोरनि गेजेरावनो फोजोबलांनो हागोन होननानै जों एनडिएफबिनि अनगायैबो गोबांथार रायजो राजाफोरनि केस बायदिनो जानानै दङ जों बेखौबो मिन्थिगौ आरो जोंनि जि समस्या बर'नि जि समस्यायैनो दङ जों आसा खालामदोंमोन बे 5 बोसोराव फ्राय जोंनि समस्याफ्रा जोबलांगोन होननानै नाथाय जों बेबायदि जोबनायखौ नुवाखै हेफाजाब होदोंमोन जोंनि थाखाय बुख्रुब जादों जोंनि थाखाय जेल थांदों जोंनि थाखाय गावथारजाबोदों दिनै एनडिएफबिआ बिथांमोननो जेबो होनो हायाखै बेखौ जों सिदा सिदि बुंनानै लायो आसा खालामदों जेब्ला नाब्ला सारा फैगोन अब्ला बिथाङा गासैखौबो फारसेनिफ्राय मोजाङै नायनानै बेखिनि जि जों बिथांमोनखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ आखाइ खबनानै जोङो सारनि मुङै हापि बार्थडे मेथाइ रोजाबनायखौ जों रोजाबो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to dear Nabla sir Happy birthday to you May God bless you May God bless you. May God bless you, dear Nabla sir. Happy birthday to you, Nabla sir. Happy long life to you. Happy long life to you. Happy long life to you, dear Nabla sir. Happy long life to you. Ranjan de Mary long live. Long live, long live. Ranjan de Mary long live. Long live, long live. Ranjan de Mary long live. Long live, long live. Dear Nabla long live. Long live, long live. Dear Nabla long live. Long live, long live. Jai Bara Harine. Jai Bara Harine. माखासे भिडिअखौथ' नोंसोर नुखाबाय ससेयावनो दिनै नै बेफोरबायदि रन्जन दैमारि सारनि जोनोम सान ना 65थि बोसोर ना बेसे जाखो होनदोंमोन 65 बेफोरबायदि आरोखि दाहाय लानानैसो बेयाव नै मानसिफ्रा केक हादों नालाय बेखौ बयबो एसे मारिदों माने जादों आरोखि ओमफ्राय हरैजों लिडारफोर दं एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि ओमफ्राय फंबाय मारिदों मारिबाय नै दे मारिदो नोंलाय मारिदों मिस्थि निमखि देनजारलै नोंसोरो एडभान्सथार दाना सोरबा दाखांबायानो नंगौ होस आसि बिमाखौबो सोबबावो माथो बिलाय दोस देनजारलै बिदि हनै बिदि गुस्थियाव नांला जोब्बाय नांखायो बे हा नांखायो दा नों सिख्लाफोरनो बे खानाय सिदा खालामग्रा पाइपखौ खायलें खालामना हरदों नामा हा हरदों दा देनजारलै नोंबो आसिखौ सिन्थाय सोबबावखायो दा देनजारखादा इदिया हा रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाला बे हिनजावलायानो ए इदिसोखा लाखा दा नामा नागिरना होदो बाबु बेनो बेचेलार बेसेबां खानाय थानाय मोनगुलाय लांबाय हनै हा खाफालनि खानाय थानाय दोला जोबलांबाय हनै गैलाय लांला लासै गुलांबावसिगोनसो गुला जोबनायसै हनै खानायफोराथ' ओरै साइड माने बियो ओरै खुरैनो माने बिनिया मोनजोब्बाय आच्छा औ दे खायलाब बाबु फैबाय जोंनिया मथा थानो उदैयाल' गेन्द्रा ना कमलकाट साइज मोनलाय लांबाय मानसिखौनो जोंना खेला गेलेग्राफोरा फुरा लागासिनो दं नै
देन्जार गेलेखायो बिसोरो बाबुमोना खेला गेलेनो अस्ताद गोगोम मोजांखा आरो सासे दंबावो मा थांनायसै नामा हा ए आं जों फटक लाबावनोसो बोरै जानांगौ फटकखौ बोरै लानांगौ जाखो बारा खोथा बुंबाय थाला भलिबल खेलाबो होगासिनो दं हनै बैयावहाय बिदि आरोखि ओमफ्राय बे फंबायखौबो लोगो मोनदों बिसोरनि खेलाखौथ' आरो बासिनो हाया भलिबल गेलेनाया बा देन्जार बुख्लाबजोबो गन्थं मोखां स्लिमल' जालांनो नागिरो 10ता पापर जाब्लाबो बायख्रेबजोबखायो दा आरो नै बिदिनो बबेनि थाइबाना टिमा मिलन बाजारनि ना आच्छा केक हानाय मा हानाय गासैबो जोबजोब्बाय ना ओमफ्राय जोबखांनायनि उनाव जोंनियाबो जाखांबायबो ओमफ्राय सारखौ जों दान्दिसे सम बिनि मुङावहाय ना प्रेयारबो खालामखांबाय जेसेबांखि गोजानाव थाया मानो थाथों थेवबो जों बेखौ मालाबाबो बावा एनडिएफबिआ रन्जन दैमारिखौनो 1 सेकेन्ड गोसोखाङाबा थानोबो हानाय नङा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरल' नङा एज ए हल बर' रायजो राजायानो एनडिएफबि होनना बुङोब्ला डियार नाब्ला बेखौ गोसोखांनांगोन आरोखि गोलाव बाथ्रा बुंला दिनैनि ब्लगखौ बावहायनो जाबाय